हेलौ गाइस, नोंथांमोननो आं दिनै मोनसे आर्निं भिडिअ लाबोलायबाय। लोगोफोर, आर्निं एप्लिकेसन लाबोदों आं नोंथांमोननो। बेयाव बुरजा बुरजा रां खामायनो हायो लोगोफोर। नै मा होनदों नै लोगोफोर, नोंथांमोना खालि डिसक्रिपसनाव थांनानै आं होखागोन, थांनानै एप्सखौ डाउनलड खालामना ला। ओमफ्राय प्ले स्ट'राव मोनो आरोना। ओमफ्राय अपेन खालामना ला। ओमफ्राय अपेन खालामनायनि उनाव अटिपि हो, मबाइल नाम्बार होग्रो। ओमफ्राय अटिपिखौ होदो, हारसिंनो फैखागोन अटिपिया। ओमफ्राय लोगो लोगोनो इदि अपसन ओंखारगोन नोंथांमोननाव, "मेक your first payment" होनदों लोगोफोर। बेयाव थुदो, पेमेन्ट खालामनांगौ। नै एलाव पारमिसन खालामनांगौ, एलाव होजोब बिदि आरोना। जायखिजाया नोंथांमोनखौ इयाव नोंनाव जेसेबां नाम्बार दंना, सोरबा सासेनो इदि फार्स्ट पेमेन्ट खालामनांगौ आरो, होमबानो नोंथांमोना मोनगोन आरो। नै उइन गेरेन्टि 50 50 रुपिस मोनगोन नोंथांमोना। पिनलेस पेमेन्ट, एड मानि खालामनो हायो लोगोफोर, रिसार्जबो खालामनो हायो बेजों लोगोफोर। जिर' फिस। नै cash loan, digital gold, mutual fund दं, हम लन दं, हेल्थ इन्सुरेन्स दं। मोनसे खोथा लोगोफोर, नोंना लिंक जाजोबनाय जानांगोन आरोना लोगोफोर। नोंना जुदि एकाउन्ट गैयाबाबो नोंना सोलिनो हायो लोगोफोर। नोङो पेमपेखौ बानायनानै लाबाबो जायो बिदि आरोना। नै 10 कइनाव नोङो 1 रुपिस मोनो लोगोफोर। आरो नोङो बिदिनो जेनेबा मबाइल गंनै लादो नोङो जेनेबा लोगोफोर, ओमफ्राय पेमेन्ट खालामदो नोंनि मबाइलावनो जेनेबा, बा नोंनि न'नि मबाइलावनो खालामनानै नोङो माने खामायनो हायो आरोना। नङाबा नोङो मालायनोथ' नों फैसा हरबाय थानो हाया नालाय लोगोफोर। नोङो जुदि मालायनो फैसा हरबाथाय लस जागोन। मालायनोथ' खनसे खननैल'सो हरनो हागोन नों लोगोफोर, बिदि आरोना। नै एक्सप्लर हेल्थ इन्सुरेन्स, नों इन्सुरेन्स खालामना दोननो हायो बिदि आरोना। 235 month, 235 जागोन आरो मासाव, एसेबांल' खमथार ल'ना। नै इनभेस्टमेन्टआव नोङो नै सेट आप एकाउन्ट, नै बेयाव खालामनो हायो। बेयाव नै गुगोल पे, नै फनपे, इउपिआइ आइडि दं रेकमेन्डेड। नै कन्टिनिउ थुनानै नोंथांमोना अबे मोनसेजों खालामनो। नै पेमपे गैयाबाथाय नोंथांमोना खुलिना ला, होमबाबो पेमपेजोंबो जायो। नै लोगोफोर, ओमफ्राय पेमेन्ट होनानै नोंथांमोना जेनेबा बेखौ खालामबायना, खालामबाथाय नैयाव देखायगोन आरो खालामबाथाय बिदि आरो। नै बेखौबो नै रिपिट खालामनो हायो, आं आवगाय खालामखांबायमोन। नै पेनाव होनो हायो। नै 50 थाखायाव नै 6.9 मिलिग्राम मोनगोन लोगोफोर। बेयो माने बारायलांबाय थागोन आरोना लोगोफोर। नै गेट एसुर लवेस्ट प्राइस, 2.25% अफाराव मोनदों आरोना। मोनगोन बायोबा, माबा मोनगोन आरो इनभेस्ट खालामबाथाय। नोंथांमोना बेयाव रेफार खालामनानैबो हायो लोगोफोर। दा बिनि अपसना सोलायनानै थाबाय लोगोफोर, बुस्थुआ एसे गोदान जाबाय, माने फिचार्सखौ एसे सोलायना होबाय आरो इसोरो बिदि आरोना लोगोफोर। जायना माने नैबे जाय मानसिनि नैफोरनि इखौ थुदों आं जेनेबा फन नाम्बाराव, बेना माने इउपिआइ आइडिया लिंक गैया, ओंखायनो बेनाव जानाय नङा। माने जाय मानसिनाव लिंक दंना, बेनावसो जागोन लोगोफोर। प्रसिड टु बाय ना, बेयाव थुनानै नोङो अबे मोनसेखौ अपसनखौ माबायो। नै मानि थाखाय बायो होनबाथाय, नै मानो माबोरै बारायो गल्डनि प्राइसआ लोगोफोर। नों बायना दोनबाथाय 6 मान्थआव नै 13.5 ना, बिदि आरोना। जेनेबा आङो 500नि बायबाय दै जेनेबा लोगोफोर, 6 मान्थआव बेसे जाहैगोन नोंथांमोननो खोन्थानि आं। 13.5 500नि बायबाय आङो, ओमफ्राय बेखौ 6 मान्थआव बेयो बेसेमोन लोगोफोर? 13 ना 15? 13.05 ना, 13.05। नै 65.25 एसेबां बारा मोनहैगोन आरो। मानेखि मा होननाय जादों लोगोफोर? 65 माने। बै 65 सिंगोल नङा बियो लोगोफोर, 500मोन नालाय 600 ओमफ्राय लानजाय आरोना बियो 650 थाखा, 650 मोनहैगोन बिदि आरो। 3 यार्सआवथ' नै बहुद जाहैयो, नै 1 याराव बहुद जाहैयो, 1 मान्थआव खम नै बिदि आरोना लोगोफोर। नोङो बे मोनसे अपसनखौ होनो बेयाव थुदो, 3 बोसोर दोनोबाथाय नोङो दोनदो, प्रसिड टु बायाव होनानै अपसनखौ सेलेक्ट खालामनानै बिदि बारायो माने लोगोफोर। बेनि थाखायसो मानसिफोरा बहुद बायबाय थायो लोगोफोर, बेयाव इनभेस्ट खालामो बिदि आरो। गल्डआथ' बिराद दाम नालाय लोगोफोर, बारायलाय खमायलाय जाबाय थायो। ओमफ्राय नोङो नैयाव कारेन्ट भेलु देखायखागोन। ओमफ्राय नोंथांमोना प्रसिड टु बाय देखायदोंमोन ना दहाय लोगोफोर? नै जेथिया नोङो उइद्र' खालामगोन ना लोगोफोर, टाइम जाबाथाय नों उइद्र' खालामनो हायो ना, आरो नों टाइम जायाबाबो नों उइद्र' खालामनो हायो। प्रसिड टु सेल, ओमफ्राय बेयाव सेल नावाव थुदो, थुनानै ओमफ्राय नोङो गुगोल पे फन पेजों उइद्र' खालामनानै लादो बिदि आरो। नोंथांमोना स्टार्ट खालाम दिनैनिफ्रायनो नै 10 थाखा 10 थाखा खालाम लोगोफोर, 10 थाखानिबो बायनो हायो बेखौबो। बा नों इयाव बाहायाबा नोङो नैखौ खालाम, मिउचुयेल फान्डखौ खालाम, सानफ्रामबो 10 थाखा 10 थाखा खालाम लोगोफोर। बेयाव 1000 होनाय नायग्रो ओरैनो। ओमफ्राय नै one will be refunded within 24 to 48 hours। नोंनाव नोङो ओरैनो लिंक खालामनो थाखाय बेखौ ना लोगोफोर 1 रुपिसल' होनाय, होमबानो 1 रुपिसल' होनाय होमबानो लिंक जागोन। ओमफ्राय नोंनो हरफिनगोन सानसे बा साननैनि उनावनो फैसाया फैफिनखायो 1 रुपिसा। ओमफ्राय नोङो पेमेन्ट खालामनानै माने इनभेस्ट खालामनो हाबाय आरो लोगोफोर। 10 थाखा 10 थाखा सानफ्रामबो नोंनि गोसो नों बेसेबां हायो लोगोफोर, खिन्थु खमथारा 10 थाखा। बेखौबो ओमफ्राय उइद्र' अपसनाव थुनानै उइद्र' खालामनो हायो आरो लोगोफोर। दे होमबा गाइसमोन, नोंथांमोननो आं खोन्थाबाय बोरै बोरै खामायनांगौ। नोंथांमोनहाबो दिनैनिफ्रायनो फैसाखौ जमा दोनग्रा खालामदो लोगोफोर, उनाव फैसाखौथ' बहुद नांगौ जायो नालाय लोगोफोर। दे होमबा गाइसमोन, नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आंनो खोन्थादो, आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो।